जों डिमान्ड खालायो डाइरेक्ट फान्ड सह जे क्षमता ताबो रोना नायमानि त्रिपुरानि एडिसि बादे डिमा हासाव कार्बि आलं खासि गारु बिटिसि मिजोरामनि चाकमा डिस्ट्रिक्ट लाई डिस्ट्रिक्ट काउंसिल आमति हायगोन पुराना नांथुम जों नुखारो कोनो डिस्ट्रिक्ट काउंसिल सिटिंग एमएलए सिटिंग एमडीसी 30 जन और जगह पर प्रपोज ना 35 जन खानी 40 जन खानी चीन त्रिपुराबो अबनो सिटिंग बा चीनी कन्स्टिट्यूएंसी बारायनानै कोनो उल्लेख करे तेवो मानबा सिंचे नुजाखा चाकमा डिस्ट्रिक्ट काउंसिल 50,000 किससे बेसि लायजाक और चाकमा कम्युनिटी दङ 50,000 चाकमा कम्युनिटी नि बागै इंडियन कन्स्टिट्यूशन 6 शिड्यूल चाकमा डिस्ट्रिक्ट काउंसिल खरगपुरै गवर्नर नॉमिनेटेड एडिसि मेम्बर खाइजागो चीनी त्रिपुराओ 12,49,000 हाई बरक एडिसि एरियाओ कोइला जे खाइलामनि खरगपुरै नॉमिनेटेड एडिसि मेम्बर और कोन बायनानै बुंनि बकरि बनि बागै जों मताबो बीजेपी रो आमतिखे बिनि जरा पाइथागो जे बिल तिसे पुनमनि सों खाख्लायो बसकामि 2019 लोकसभा चौमारिओ त्रिपुरा हास्टेनि त्रिपुरा बसारनो रुकुतु मिसिङै खाख्लाबो तेलकाल खायनानि सारा अवश्य कुनो नुहुरिया एवं जों डिमान्ड खायनाय ओंखाखाय जत जागावनो समानभाबे पावर माहाबनाय चीनी टीटी एडिसिनो बुमुं सोलायनायनि बागैबो और इनफरमेशन प्रेस इनफरमेशन ब्यूरो खायसे प्रपोजल तुबुखा त्रिपुरा ट्राइबल एरियाज ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट काउंसिल सोलायै रिनेमिंग खायै बरक प्रपोज खाक्या त्रिपुरा ट्राइबल एरियाज ऑटोनोमस टेरिटोरियल काउंसिल आसु कलमा और जों ट्राइबल बुमुंनो बाद्रुयै डिमा हासावबो ट्राइबल दङ बंजातिनि मुङै खाक्या जों साल किसावनि उलो दिल्ली बथानाय चीनी प्रस्ताव जों दिल्ली याफारायनाय होम डिपार्टमेंट रोनाय होम मिनिस्टर मालायनि जों चाइटकनाय जों और प्रपोजल होनांगौ जों चीनी टीटी एडिसिनो त्रिपुरासा बा त्रिपुरा ऑटोनोमस टेरिटोरियल काउंसिल खान्यानि उमथुम चीनी और 28टा एडिसिनि कन्स्टिट्यूएंसी बनबो बाराय दुबै 40टा खान्यानि उमथुम खरगनि नॉमिनेटेड तमनि बिसिङो अब खरगपुरै गवर्नर को नॉमिनेट खायनां दं बनि बागै जों म ताबो सेंट्रल गवर्नमेंट एकदम पाइथाक दिगि तारहरा खायमानि जों बनो खूब मकल काहामबाय नुहुया चीनी कायसा सन्देह दङ ताबो नॉर्थ ईस्टार्न रीजन सिटीजनशिप एमेंडमेंट बिल नतै हर तंफ्लाय दङ आवकाव सानानि कुनो और बाधा गैयै जत नॉर्थ ईस्टनि एनजीओस सोशल ऑर्गेनाइजेशन रिजनल पार्टीज नेशनल पार्टीज बीजेपी नि सिटीजनशिप एमेंडमेंट बिल पास खालामनानै प्रोटेस्ट खालायो रैली खालाय दङायो पीसफुली डेमोक्रेटिकली मुभमेंट खालाय दङ हरसुंफ्राय दङ तुंफ्राय दङ अबनो साबजानि बागै हर बोथानानै जे एकटा बर'फ्राबो अपचेष्टा खाय दङनि अबनो जों सायमनो बुटनि बागै सिमिति बर'बो खायो काजै जों जतक्षण पर्यन्त सय एडिसिओ गोबां क्षमता हाइब्रेस गुजरा चीन चाबा चली थानाय हामबाय।